दे थादो फिसाफोर थांसै दे थां मादै गाबोन थांगोन दे नोंसानियाव दे जागोन दे थांबानो जाबाय गोसो गैथारामोनहाय आङो बेजों थांनो बे फाग्लाजों दा आरो थाङाबाबो जाया फाग्ला आथिं देखायबाय थायो माथो बुंबावनो आरो आयै एबार खिजानि एसे सोलायबायानो थांनाय नायनाय थेवब्लाबो बांद्राय फाग्ला रखम दिन्थिबाय थाबा आं फैगारगारगोनलै औ बांद्राय फाग्ला रखम दिन्थिबाय थाबा जोंफोरनो फन हरबानो जाबाय औ जागोन दे आइ दे नोंसोरबो मोजाङै था आरो जागोन दे आयै न'खौसो गोसोखांदों आंहा नोङो आफाजों थाङाबालाय न'आव थांगौमोन आरो साननैसो थानानै गोसोखांनायालाय आंबो गोसोखांदों र' एसेबां बोसोर थाबाय खिजानिबा अनजालुआ थांना दोनहैयो खोना न'आव नोङो अनजालुजों थागोन आरो ओहो आयै बेजों थाया आङो थाथो दे गावनि न' मालाय गावहानो थाथोंसै दे होमबाय थांसै आङो दा आरो नोंसा नोमफाया आरो गाख्रबफैलायगोन बे फाग्लाया बेखौबो नायनो बासै आं दे होमबा मादै थां फाग्ला दादैया बांद्राय फाग्ला रखम खालामबाय थाबा नोङो जोंफोरखौ लिंहरबानो जाबाय फन खालामनानै औ आयै बेखौ एबार गारनायाव गैया दे जागोन दे फिसाफोर थांसै माबायाव अबाव थांखो टिल्लुआ गैया न' बिनियालाय मा आरो बेरायनायानो खामानि दे होमबा फैबाथाय खिन्थाबानो जाबाय आंखौ थांबाय होननानै औ जागोन दे मादै आफाया जुदि सोलायमारदोंबा मोजां जागौमोनलै एसे सोलायबाय खोनादों मानसिया सिगां जोंफोरखौ रायसोयोमोन दालाय माथो बारा ओरै राया माथो बिदिबाथ' मोजाङानो जागौमोन बिबार जोङो गाबोन थांमारगोन दे जागोन दे लायमोनाबो थांमारगोन जोङो आब' आं दुगैनो थांनि र' थां दुगैहै सिगां जाबाय आंनिया मोजां जाबानो जासै आरो नाथाय अनजालुआ आंखौ सिमान बेफोरबायदि लेंफैबाबो थाङा आं खर' देख्लाना लाबाबो माबाफोर खामना लाबाबो दानना लाबाबो सुना लाबाबो थाङा आं बेजों सनाथिया गैया लोमजानाय टाइमाव एसेबां ब्राबला लिंदोंमोन नाथाय खेबसेबो नायनो फैयासै बियो बेफोरबायदि मानसिखौ आं मालाबाबो निमाहा होनो हाया दा मिसाखौनो फैखांनायनि उनाव मिसाखौनो सनाथियारिखौ नुदों बेफोरबायदि दिन्थिफ्लादोंसो खोना बियो ओरैनो फाग्ला आथिं अनजालु गुन्दा साला सोर हिनजावखौ मोनैनि फाग्ला जानानै दासो फैखो नोङो दासो जोंफोरखौ नांगौ जादों फैखांनायनि उनाव नों बायदि मानसिजोंना आङो थैब्लाबो थाङा नोङो हाजार खर' देख्लाना लाबाबो सुना लाबाबो थांमारा आं बे अनजालुनि नामखौ खोनाबानो नामखौ लाबानो बेसेबा रागा थिर जोंखायो आं न'नि बेराफोरखौलाय लिरोना लिरा एसेबां गाज्रि जालांजोब्बाय बै अम्बिकाया साला जेबोखौनो मावाखोना आइनि सायावल' जाबाय थायो बोरै जालांजोबदों इसोर बादामालि खाजोब्बाय माथो लिरोना लिरा बियो खेबसेबो लिराखोना बिनिया माने खामानियानो जेबो गैया बेरायथिंनाय जानाय लोंनाय मबाइल नायनाय उन्दुनाय बेनोल'थार बिनिया र' बेदि साननैसोनि उनाव मोनसिगोन र' नोङो गावखौनो असे फिसाजो सानना लायो खोना ओजों बादि फिसिनो लाबोनायसो नुदो देवानिया दाबो फैयाखै दा आरामसे जानाय टाइमाव फैसिगोन आरो देवानिया इसेबो गियान गैया गियान थानायबाबो बेलेग बाथ्रामोन ओइलाय दासो जानाय टाइम जाबायना देवानि दासो जानो टाइम जानायखाय फैबाय न' लिरनांगौ ना बेरा लिरनांगौ बेफोरखौ जेबो थाल गैयानो नोङो खालि जानाय लोंनाय गिदिंथिंनाय उन्दुनाय मबाइल नायनाय बेनोल'थारना मोनजागोन दे मोनजागोन बिहाव बिखुनजो न'आव बिराद आजादि मोनजागोन नोङो साला हाबायानो सफैथारबाय न'फोरखौ लिरनांगौ होननानै बेराफोरखौ लिरनांगौ होननानै गियान गैया आदा नोंसोर आंखौ मानो हाबा हरनो नागिरदों आं दानो हाबा जाया मा होनदों नोङो हायथु दानो हाबा जाया गावखौनो बिराद उन्दै सानना लादों नामा नोङो दानो हाबा जायाबा नोङो बुरै रागुनानै जागोन नामा नङा माने आदा मा नङा आदा आं माने सासे सेंग्राखौ मोजां मोनो आङो आंनि मोजां मोननायनि अनगा रावजोंबो हाबा जाया आदा होमबालाय थांदो आरो जों मा लांबा हरा नामा जायजों थाङो थांबानो जाबाय दुखिया मानसिजों थाङो ना धोनि मानसिजों थाङो ना बोराय मानसिजों थाङो ना सेंग्रा मानसिजों थाङो ना बालन्दाजों थाङो ना दांगुवाजों थांबानो जाबाय जेखिजाया नोङो हाबा जाबानो जाबाय आदा बोसोरसेनि उनाव हाबा जागोन दे माने आंनि मोजां मोननाया दानो आंखौ लांथ'नो हाया न'नि प्रब्लेमनि थाखाय बिदिसो बिदिबा आं नायनाजों थांनांगोन बोसोरसे मानि जाहोबाय थानांगोन नोंखौ जोंफोरो लाब गैया मालायखौ जाहोबाय थानो जोंहा आदा मानो बेफोरबायदि बुङो आं दुखु मोनो आंना बिनानावानो मालाय जाबाय आरो असे मालाय आं बेफोरखौ जेबो मिथिया जेखिजाया नोङो जानुवारिनि उनावनो हाबा जानांगोन आदा आङो आंनि मोजां मोननायनि अनगा रावजोंबो हाबा जायालै आं थांना थानो हानाय नङा बिदिबा नाका
जाथि लाजि गैयै साला जाय फैयो बेखौनो बेफोरबायदिल' बुंखायो लाजिया नोङो हा लाजिया खालि जाय फैयो बेखौनो बुंगोन आंनिया गोसथोनाय दङो आं हाबा जाया मा इसेबां लाजि गैयै मानसि नोंलाय बिदानि सिगाङावबो बेफोरबायदि बुंनो लाजिया नोङो आयै लाजिबाबो लाजियाबाबो बुंनांगौ गोनां जादों आं नंगौखौसो बुंदों आङो आंनि मोजां मोननायनि अनगा रावजोंबो हाबा जानो हानाय नङा आयै नोंसोर आंखौ मानो बेफोरबायदि अख्रा अख्रायै हाबा हरनो नागिरदों आं हाबा जाबाबो आंनि संसारा मोजां जानाय नङाथ' आयै हा नोंनि मोजां मोननायखौ लांफैनो होनो हाया होमबालाय एसेबां जुदि मोजां मोनोबा नोङो बेखौ थार गोसोजों मोजां मोनोबा लांफैनो हो जोंफोर माबा हरालासिनो थागोन नामा आयै बियो लांनो हाथ'नाय नङा आंखौ बेनोथ' आसल प्रब्लेमा प्रब्लेम जिखिजाया प्रब्लेमानो जा सब्लेमानो जा लांफैनांगौ थाबैनो आयै नोङो आंखौ मानो एसेबां रायग्रा जाबाय सिगांलाय माथो आंखौ नोङो बारा रायनायानो थाङामोन बेसेबां सहायबाय थानो आरो नङा नोंखौ सोर फिसिबाय थागोन आयै बोसोरसेखौ नेथारदो बोसोरसेनि उनाव किजानिबा लाङोआनो आंखौ किजानिबासो हा माने लांथारा आरो लांगोन आदा लांगोन आं बेफोरखौ मिन्थिया जेखि जाया जानुवारिनि उनावनो नोंखौ हरनोसै आं नों जुदि थाङाबा नों न'आव थानो मोना बुंना दोनखाबाय आं आयै खाथि साला थंगालि हाबाया जानोबा जादो थाबैनो आयै आदा फैनायनिफ्रायनो नोङो आंखौ मानो एसेबां सेया सेया जालांबाय नोमफा खर' होनना बुं नोङो आं दा मा खालामनो आंखौ रावबो सैया काटुङाबो आंखौ सैया आंखौ लांफैनो नागिरथारा आयाबो आंखौ सैया जाबाय आदा फैनायनिफ्राय एसेबां अनग्रा मानसियानो आंखौ बेफोरबायदि रायग्रा जालांबाय आं जोबोद दुखु मोनोलै आं दा मा खालामनो काटुंखौ खेबसे फन खालामबावनि र' आंनि मबाइलखौथ' बियो ब्लक खालामना दोनदोंलै आंनि नाम्बारखौ गाइदिनि नाम्बारजों फन खालामहैनि र' हाखरथ' बिराद रानजोब्बाय माथोलै आंनिया ओमफ्राय आंना नाफोरानो देरनो मोनासैलै बेथो दैया राननोसैयानो नै ज्राव ज्राव अखा हानायमोनबा एसे गोसोखौ स्रां मोनगौमोन आङो गायदे नोंनि मबाइलखौ हरनाय आंनि मबाइल फट' थिखांजानो नामा नङा माबा काटुंखौ फन खालामगौमोन आं नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामना दोनदों नामा औलै गायदे आंनि नाम्बारखौ ब्लक खालामना दोनदों दोनलै बै सैमा दंलाफोरनि थाखाय एसेबांबो बेफोरबायदि जानाङा मोनथिबाय बाद हो गायदे आंखौ निमाहा हो नों बुंनाय बाथ्रायाबो सैथो थेवब्लाबो आं काटुंखौ मानोबा बावनोनो हाया एसेबो साला नोंखौबो मा बुंबावनो औलै गायदे आं जोबोद दुखुआव दङ आं दा मा खालामनो दा आदाया आंखौ हाबा हरथारसिगोन आदाल' नङा आयाबो बिसोर माबा बुंबाबो मानिया आरो गायदे आदाया जेब्लानिफ्राय फैदों आया आंखौ सैया सैया खालामगासिनो मानोबा आया आंखौ सिगां रायनायानो थाङामोन दा आंखौ जोबोद रायखायोसो आं जोबोद दुखुआव दङलै गायदे आं दा मा खालामनो सानसे समाव नोंखौ बोराय हौवाजों हाबा हरनायाव आङो मिनियोमोन आं दा नोंखौ मिनिनायानो फाब नांदों खोना सानसे समाव नोंबो गाबदोंमोन नों गाबनायाव आङो मिनियोमोन नोंखौ मिनिनायखायनोथ' आंनाव नांदों खोना गायदे आंखौ निमाहा हो नाथाय नोङो आं बायदि नङा नोङो आंखौ हेल्प खालामो जोबोद दायो अम्बिके दिहुनलायबाय आरो बे बाथ्राखौनो आङो मबाइलखौ लाबाखै थां फन खालामनो होनाया आंनि रुमावनो दं दे मबाइला आं पासपर्ट सासपर्ट मारिया दे जागोन दे थांनि र' थां आं दानो थांथ'आ र' दे मा बुंबावनो अम्बिके नोंखौ फिसिनो लाबोनायसो नालाय जेमानबाबो असे बिमा बायसि जायानो फिसालाया फैनाय लोगो लोगोनो अम्बिकेखौ सैया जाबाय आयु माबायसि मार असे बिमा नङाबाबोथ' एसेबां गोरलैनिफ्रायनो फिसिबाय एसेबां गिदिर गोलाव खालामबाय फरायहोबाय दा आरो नोंखौ सैया जाबाय होनबा फिसालाया फैनाय लोगो लोगो दै हामालै मानसिफोरा मानो बेफोरबायदि मानसिखौ नुनानै बोरैबासो मोनलायलांबायलै आंसो बे बिदायाबो मानो फैखोबा अबाव थैनो थांदोंमोनबा मा खर' जानो फैखोबा आरो न'आव सिगांलाय माथो बिमाया मबाइल बायना होनो हायिनि थाखाय न'खौ गारना थांदोंमोन दा मा खर'खौ जानो फैदों मा खर'खौ जानो फैदों बियो
फाग्ला ग्रेब गोनां गोजा मानसिफोरानो दा अनाखानानो बिकियासो आलाय सिलाय जासिगोन माथो लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा जोंनिथिंजाय लाइन फैयाखै दे दहायनिफ्रायनो दा आंना मबाइलाव बेटारियानो गैथारा जोबसिगोन थेवब्लाबो आङो हाखु दाखुबाबो एसे गुसुंबाबो बानायना दोनबाय आरो बे अमा खि जानाय लाइनाबो मानो फैयाखैबा दे लोगोफोर जेबो गाज्रि मोननाङा दोनथ'बाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम दे थेंक इउ